खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम पुलिसनि गुलिजों थैनाय सा 14नि नखरनो 5 लाख रां खहा सुफुंनाय। एनटिपिसि बङाइगावनि सुंथायाव आजादी का अमृत महोत्सव आगान गाखोमारनाय सा सानजा भारत फोरबो। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 4 डिसेम्बर खालि नागालेण्डनि मन' जिल्लायाव दाय गैजायै सुबुं आसाम राइफल्सनि गुलिजों थैनाय गासै सा 14नि नखरनो खहा सुफुंनायनि थाखाय नागालेण्डनि गिबि मन्थ्रि नेफ्यू रिअ'आ नखरफ्रोमनोबो 5 लाख रां होनाय जागोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बे जाथायखौ लानानै दिल्लीनि लकसभायावबो सावरायजादों। नखर मन्थ्रि अमित शाहखौ हेंथा दोलोआ सोंलु सोंनानै फिननाय बिदों। आथिखालाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय पुलिस अफिसार एल शरीमिननि दैदेननायाव मोनसे SIT एबा स्पेशलिस्ट इनभेस्टिगेशन टीम दानानै होनायबो जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। ओजोंहाय रैखाथि बिफाननि बोसोनगिरि अजित डभालखौबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गावजों सावरायनो लेंहरदों होननानै दिल्लीयाव आराव जादों। नोजोर होनो गोनांदि मन' जिल्लानि नागा सुबुंफ्रा खुद्रिनानै 27 नं आसाम राइफलनि बादायाव गाग्लोबनानै अर सावनानैबो होबावनायखौ नुनो मोनबावदों। बिनि सायाव दुखु मोननानै नागालेण्डनि मोन 6 हारिया हर्नबिल फोरबोआव बाहागो लानो हानाय नंला होननानै बुंदों। आजादी का अमृत महोत्सवखौ लोब्बा लाखिनानै सा सानजायारि भारतनि गोरोबलायै दोहोन गोनां हारिमुजों साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव फैगौ 11 आरो 12 डिसेम्बर सनिबार आरो रबिबारखालि फोरबो खुंफुंनो लानाय जादों। बे फोरबोआव गाहाय आलासि महरै BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' थाफागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। एनटिपिसि बङाइगाव स्टेडियामाव जानो गोनां बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम खुंफुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि हेफाजाब लाफानाय जादों। सा सानजायारि भारतनि दोहोन गोनां हारिमुआरि गोरोबलायै फोरबोखौ फालिनो बयखौबो हांख्रायहरदों। बे हाबाफारियाव खन्थाइगिरिफोरनि खन्थाइ आवरायनाय, हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो गोबां लोब्बायारि हाबाफारि लाफानाय जादों। नोजोर होनो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानाय बयबो मास्क गाननांगोन आरो कभिडनि बिथोनखौ मानिनानै सोलिनांगोन। बेनि अनगायैबो बयबो सुबुङा खमैब्लाबो मोनसे फारिनि भेक्सिन लानाय जानांगोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।